Everyone's welcome my YouTube channel. लोगोफोर अन्नानै आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो बेल आइकनाव थुनानै अलाव होनानै लादो। नै दिनैनि ब्लगानो जाबाय अनेक सिस्टेम ब्लग जागोन। बे ब्लगानो जाबाय मिनिथावना हरै थानिसानि हाथाया माबायदि नायदो। थानिसानि हाथायानो गैला। बाबारे बाबा बेबायदि इन्टारेस्टिं भिडिअ नायनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। ओरैबायदि बिरलाबायनाय नुगोन, ओरैबायदि मोसालाबायनाय बायदि नुगोन। थानिसाया माबायदि बिरनो हायो, माबायदि मोसाहायो नायलांदो रायजोफोर। बाबारे बाबा बेबायदि ब्लगखौ नायनोबा ओरैबायदि इन्टारेस्टिं जानांगोन। मानसिफ्रा ओरैबायदि जानांगोन, ओरैबायदि बिरलाबायनो हायो। जोबथ'बाय।